Nah hurlai mobilaw naikra. Dekhai ma jadong sanakau. Dese. Buat bakse. Maka ini delay mangkria train mani delay. Train macam ni kan singkat. Pasal kan? Lemon awal. Hei, beci kota macam ni lam ya. Oh, nu kangen ni jengde. Oh, yang setah habis umenang. Oh, relem. Rania mosaयोबो मेथाइबो खनो मोनहैसिगोन खाय Sang. Babai. Gaरि नेगासिनो नै गुरुगाला जागासिनो गारियाव गाखोनानै दाबो सफैयाखै बिस्वनाथ चारियाली स्टेशन मोनफैबाय नै मानथो दे होन मानसि गैयैखाय गारि नेदों मावफुं नेजाखैलाय मानसि गैयैखाय नेगासिनो मानसि गैयैखाय गारिया मानसि गैयाना ओंखायनो नेगासिनो मानसि गैयैखाय गारि नेदों नामा आंना मानसियानो जायादाबो नेगासिनो मान थांग्रोखो
सान्दुं गोसाथार फै रानि थांग्रोबायसो रानिया हाजो नायनो थांनो नागिरदों जोंहा रानि फैलाय माबा सोंनो बे अबाव थांनो नागिरदों खिथादो आंखौ मिथियाबो हाजोआव बेरायनो थांनो नागिरदों होनबालाय नोंसो मिथियो बे सान्दुं गोसाखा गरमथार रानि हाजो नायग्राया सोरमोन लेंग्राया गरम मोनजोब्बाय आंथ' मेंजोबलायबाय मा बिफां बियो जि मोजां बारदों गोजौआव बोरै थागोन गुगाबोबा गिलु बालुनो बोरैबा गुगाबोबालाय लामायानो बेनो खोमा बोरैबा गोलैबोबानो बोरै ओंखारगोन बोरै गाखोगोन बिबारखौ खेबना मादै बिबार नुहुरानोबा बिबारखौनो नै ओइयाव बिबार दङ आरो आइदि बिस्वनाथ चारियालिनि हाजोबारि गोजानथारबाने थाबायबोनोबो बायो मेङो थाबायनायावनो हाजो गाखोनायखाय ए बिथिं लास्टां बेफोरनो नङा ए फट' खेबला रानि फट' खेबला जाबायलै थांगोनसै बैथिंबो दंबावो ने जि मेंगुलायबाय दसेनो मेङाखै रानि गिदिर देख' ओरै नाहरफ्रा नाहरलाय आंहासो मेंग्लिजोब्बाय बै बिबार बिफांखौसो आराम मोनदों बिबार बारनायखाय गरम मोनजोब्बाय मा मावदोंमोन रानि मा मावदोंमोन बेयाव मा मावदों मेङाखै हाजो गाखोबोनानै सान्दुं जादों एसे खानानै ला जानोबा गगा हामो दा गुजुना गगा हामनायाव मोजां मा फिथाइ ए जानोनो सुखुथार आं बै दैसिमल' थांसै मेंग्लिखाबाय ने थाबायफेरा नालाय गोजौ गाहाय मोसादो नामा बै खुंखिया बुरुंदो एसे
थांद'आ बोरैथो बिदि मोदानाखै दे सोरगोफुरि बिस्वनाथ चारियाली सोरगोफुरि होनबाल बिस्वनाथ चारियाली सोरगोफुरि होन नै जोंहा बिस्वनाथ चारियालीनि हाजो नायफैदों भाबै खैलाजुलि हाजो सोरगोफुरि गामियाव दायो बेरायगासिनोमोन जोङो नै हाजोनिफ्राय बोहैबोनाय स्राय स्राय दैयाव गेलेगासिनो जोंहा सिस्टार आरो बियादैया जोंना केमेरायानो बारा मोजां नुवाहाय बेनिखायनो साइज नुथारा फट'फोरखौबो होमबाबो ओरैनो खालामलाबायबाय आरो मेम'रि थाथों होननानै उनाव नायनो गामि दङ बिस्वनाथ चारियाली सोरगोफुरिनि हाजो नायफैदों जोंहा बिमा फिसा फट' खेबगोन ना खेबला दा थाजि दंफांआवसो गाखोबाय दंफां मुरायावसो दे र' खेबनोनो मोनासै भिडिअ'सो बानायबाय आं भिडिअ'आनो मोजांहाय Chariali सोरगोफुरियाव मानो फैयाखै थांनो बाबाय आं दैमायाव थांफिनसै जोंहा दैयाव दसे गेलेबाय फट'बो लाबाय फट'आनो मोजां नङा मबाइला रानिया बानलु खादों मालाय न'आव लांनो माथो जि दङ बिथिं बानलुआ सिनायला मोनाखैनो बानलु खाग्राफ्रा नै मालाय आबैया बे बेसे बुरजा जाखो नोंसोरो बे हाबलां गालां हागोन जोंनाव एसे आरो आंहा माबाफ्रा बख'खानांगौ गेसासो जोबखोना माखोथाय गेस दंबा फुदुंनो हागोन बासन लेथेर फिथेर खालामो जेरै खानांला जि थाइदों ने बानलुआबो आयौ आबैया खनबाय ए जि थायो बैहाय जि दंबावो फिसायाव मोनासैया दे जाबाय बुरजा जाखाबाय Kailangan niya, abis ko na yun, sandi ko siya.
अबाव इथिंजाय फैयाखै माथो थांगोन लामा लामा ओरैनो गोथौथार ने गोथौथार दैया ए ना होगोन दे नों बै फिसाया ए सासे बर्डआव थांबाय ओमफ्राय सासे खामानि थांबाय फरायो लेखा ओमफ्राय बिबो गेदेर हाबा जाबाय आयौ माबायो हा अमाया आयौ बैयो मासे दंबावो जोंहा जायबो जायथिंसो जाजोब्बाय नाव जावहोहरनोसै जाबाय दे आंखौ खेबन' आं जावहोहरग्रोनो दा बानायना होफिनगोन आं आंखौसो नुजोब्बाय सायख' न'आव थाङासै माथो नों नावा खारगोन र' खारा माथो बियो थां नों जावहोहरग्रोथ' जाबाय फुवारदो दे सुखांबाय जिया थौ अबेखौ फैसा समानो जोंनो थाखाय गोलैगोन दै दे दुदुलांबाथाय थैखाबाय दे जावहरदो थांगोन ना थाङा खारो जाबाय दा नै नों जाम्बा खनसे आङो थांगोन थाङा नावानो थांला माथो थांदों जाला बे बेलथायबायसो नैबेसो आराम जाबाय माने मा नावानो बेलथायबाय मबाइला खेबहरलाय ini jika sakit boy Papa deh. दैया माथो गोमो नायनायाव नाङा ओमफ्राय आइरन सोरो रानियालाय माथो नुहुरलानो सेन्देल गलांबाय फानहैयासै